Candidate बायदि साबायखर थाबाय ओरैनिफ्राय दे बिराद साबायखर थाबाय बिटिपनि जै बर' हारिनि जै औ जै बर' हारिनि होबाय दे बन्द'खौ एसे साबायखर थाबाय दे थांनाय बिटिसि इलेक्शनाव प्रमद बर' बिथाङा जोबोद गाज्रि रोखोमै जेनबाय बेखौ बयबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा मिथिदों दा मानि थाखाय इसिबां गाज्रि रोखोमै बिथाङा जेनदों बिनि सायाव मेडामा मा बुङो जेननायनि खारनानो प्रमद बर'नि थगायनाय प्रमद बर'आ जेरैबायदि थगायदों बिदि थगायनायाव मानसिफ्रा अतिस्थ जादों गोदै गोदै खोथा बुंदों खालि सानफ्रोमबो थगायनाय थोंजोङै आं दिपेन बर' बिथांखौ बुंगोन दिपेन बर' नोंथांनि बे फाटलामि खामानि मावनाया बर' जाथिखौ लानानै बांद्रायबाय नों दलद था नों मावनो हाखाला मावनो गोसो गैया नों जाथिखौ लानानै दिनै जोंनि फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामदों जोंनि फिसौफोरखौ आलाय सिलाय खालामदों चेनेलनि बयखौबो खुलुमबाय आरो बिटिसिनि गासैबो बर' हारिखौ लाफानानै जेसेबां जाति जनगोष्ठी दं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो साबायखर बावनायखौ जासिग्रोबाय दिनै जे 5th जेनेरेल इलेक्शन 2025 बिटिसि इलेक्शन जानानै थांबाय बहाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेरैबायदि देरहासार जानो हाबाय बेनि थाखाय बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ आं गोसो गोरबोजों बरायग्रोबाय दा बिनि गुदियावनो बिटिसिनि गासैबो रायजो राजा स्पेशली बर' माहारिखौ आं साबायखर बावनो लुबैगोन बिथांमोना दिनै मोनसे खैफोदनि समाव जे थार बिथांखिखौ लानो हानानै नंगौ लामाजों आवगायबोदों बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय आरो जेसेबां हारि माहारिफोर दङ बिटिसिनि सिङाव थानाय गासिबो धोरोमारि रायजो राजाफ्राबो जे दिनै गावनि मोनथायनि थाखाय गावनि अधिकारनि थाखाय बिटिसिखौ बासायनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ बा बिपिएफनि साफ्रोमबो बिजाथिनि सायाव फोथायनाय लाखिनानै बिथांमोनखौ देरहासार होबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय दिनै नैबे इलेक्शनाव देरहानायनि गुदियावनो आंनि नोजोराव साफ्रोमबो रायजो राजायानो बहाय दङ होननानै इनभल्भ दङ होननानै आं सानदों मानो होनोबा थांनाय बे बोसोरबानि गेजेराव जोंनि बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि साननाय बा मावनायखौ जों नुनो मोनदों बियो सरकारनि फारनिफ्राय जे मावदोंमोन बे गनायथावना नङामोन इउपिपिएल आरो बिजेपि ज' जानानै जे सरकार सालायदोंमोन बे रावनिबो थाखाय गनायथावना नङामोन बेनो मानसिफोरखौ रायजो राजाखौ साननो बाध्य खालामदों सानफ्रामबो थगायनाय बिसेसकै बिमा माहारिखौ थगायनाय बेफोरनो साननो बाध्य खालामदों जे गमामायैनो बे बिटिसिखौ जौगाखांनांगौब्ला आरो बिटिसिनि गासिबो बिथिंनिफ्राय सान्थि प्रतिष्ठा जानांगौब्ला सासेल' दंसै बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि आरो बिथांनि दैदेननाय दोलो बेखौ मानसिफ्रा हमदांनो हानायखौ आं नुनो मोनदों बिनि गेजेरावनो दिनै मोनसे न'खौ गसंथानोबा थंब्रै खुन्थिया नांगौ बे खुन्थियाफोरनि गेजेराव गिबियावनो बिपिएफनि जाय मुरब्बीफोर लिडार सिनियर लिडार बिथांमोनहाबो नागाराखै हाग्रामा महिलारिनि समाव अलखद सम जादोंमोन बहाय सरकार गैयै समाव अलखद मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बिपिएफ राजखान्थि दोलोआ हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय नोजोर होनो हादोंमोन जे बिटिसिखौ बासायनांगौब्ला गावनि स्टेन्डखौ गाव लाखिनांगोन जुदि बर' हारिनि बे हाजार हाजार मानसिफोरनि जिउ गोमानाय मुंख्लं जालांनाय रान्दि बिमाफोरनि बाथ्रा जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनि बाथ्रा मावरिया फिसाफोरनि बाथ्रा बिएलटिनिफ्रायनो जाथों बा जायखि एनडिएफबिफोरनिफ्राय न'खरनिफ्राय जाथों बेफोर दुखुथिया न'खरखौ बासायनांगौब्ला दिनै जों बर' हारिया खौसे जाफिननांगोन आरो हाग्रामा महिलारिया गावनो गोख्रों जानानै बे बिटिसिखौ बासायनांगौआव बिथाङा स्टेन्ड लादोंमोन
बेयावनो जों नुदों जे गोबां बिथांजों थाफाग्रा लिडारफ्रा हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांदों। दुखुनांथाव सनमोन ब्रह्म बायदि बिथाङा, बिश्वजित दैमारि बायदि बिथांमोनहा नागारनानै थांदों। मुहुर्तआव जायखौ गावनिनो आगदा आखाइ सानदोंमोन खाम्फा बरगयारी बिथांमोनहाबो नागारनानै थांदों। बिथांमोना सानदोंमोन गावसोर गैयाबा हाग्रामाया हारसिं जागोन, बिपिएफआ जोबस्रांलांगोन बेखौ सानदोंमोन। नाथाय दिनै रायजो राजाया जोबोरैनो थुलुंगाथावै हाग्रामा महिलारिनि बिथांनि खस्थ' आरो बिथांनि नाजानाय, बिथांनि हारि सिबिनाय, बिटिसिखौ अनसायनाय बेखौ फोथायनो हादों। ओंखायनो बयबो ज' भट होदों। जायनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि जायफोर सिनियरफोर दङ बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागाराखै। नंगौ, जायफोर लिडार जानानै फैदोंमोन, सोरबा बिपिएफनि अननायावनो मन्त्रि जालायबोदोंमोन, केबिनेट मन्त्रि जादोंमोन, एमपि जाबोदोंमोन, डेपुटि चिफ जाबोलायदोंमोन, गिदिर गिदिर बिबानखौ मोनबोदोंमोन। बिथांमोनहा नागारनानै थांदोंब्लाबो नाथाय पर्टफलिय' गैयै जायफोर सिनियर बिथांमोनहा नागाराखै। बिसेसकै आं महिलाफोरखौ धन्यबाद होगोन जे बिपिएफआव गोबां महिला दैदेनगिरिफोर दङ, आइजोफोर दङ। सासेबो आइजो दैदेनगिरिया नाथाय हाग्रामाखौ नागारनानै एबा बिपिएफखौ नागारनानै थाङाखै। बेनो नैबे समाव बेयो आशीर्बाद जादों। दा बे बेलायाव इयुथ फर्स जाय बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि आगदा आखि थानानै उन सिगां थानानै जेरैबायदि इयुथ फर्सआ नैबे समाव बाहागो लादों, लोगो लाफादों बे बोसोरब्रै समाव अलखद समाव, बेखौबो जोबोद बाख्नायनांगोन। बिथांमोना मोनसे खुन्थिया जानानै गसंथादों। बिमा माहारि आरो सिनियर ग्रुपआबो मोनसे खुन्थिया महरै थादों। बिनि उनाव जाय बिथांमोनहा राजखान्थि दोलोआव थायाबालानो गैयाब्लाबो अलखदखौ नुनानै, बिटिसिनि अलखद, हारिनि अलखदखौ नुनानै बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव गावसोरखौ नेवसिजानाय खालामजादोंब्लाबो माखासे सुबुंफोर दङ जायफोर माने एकदम गसंथाफाथारनानै बिपिएफनि बिथांमोनहा दोलोजों थोंजोङै लोब्बा गैयाब्लाबो बिथांमोनाबो नाथाय नैबे इलेक्सनाव जोबोरैनो सहाय होबोदों। बेनिफ्राय जाय बिथांमोना मिडिया, जेखि मिडियाजों थाया मानो बिपिएफखौ मोजां मोनग्रा, ससियेल मिडिया, आइटि सेल जेसेबां दङ बिथांमोनहाबो जोबोद जुजिबोदों। दिनै बिथांमोननि बांसिन कन्ट्रिबिउसनखौ आङो स्वीकार खालामो। बिथांमोना सम सम जेरैबायदि इउपिपिएल आरो बिजेपि सरकारनि, बिटिसि सरकारनि बे बोसोरबायाव बिदिनो इनाय खामानि मावनाय, नंखाय थगायनाय सोलिनाय, मिशन भिजन लानानै जेरैबायदि खामानि मावदों, बेफोरखौ बिथांमोना रायजो राजानि गेजेराव सेबखांनानै होनानै बयखौबो माने सिन्था खालामनो आरो बिबेसना खालामनो थाखाय जे खराखि होदों। आरो नैबे समाव बिपिएफनि बादै जे बिटिसिखौ खांग्रा मानसि रावबो गैया। बिथांमोननि फोसावनायावनो, बिथांमोननि नाजानायावनो बे जाफुंसार जादों। जायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बे थंब्रै खुन्थियाया रुजुननानै देरहासार खालामनो हादों। रायजो राजानि साबायखराथ' थाखागोन। रायजो राजाफ्रा मिडियानि बाथ्रा आरो दोलोनि नाजानायखौ नुनानै आरो गावसोरबो भुगिनायखौ नुनानैनो दिनै माने बिपिएफखौ गोबांथार देरहाहोनो हानायनि गुदियावनो बिथांमोननि अनसायनाय आरो आशीर्बादा थादों। बेयो माने गोथौ बिजिरनांगौ बाथ्रा थाबाय। दिनै जोङो बिटिआर एकर्डआव जे एकर्डखौ माने इनक्लुसननि बाथ्राखौ जों बरायखादों, नाथाय एक्सक्लुसनखौ जोङो मानिखायाखै, दानख'नायखौ। बबेखानि बे इनक्लुसनावबो एरिया एक्सटेनसन एन्ड इनक्लुसन बेवहाय कन्टिगुवास बाथ्रा लिरनाय दङ। कन्टिगुवास नङाबा बे बोरै जानो। थेवबाबो सेटेलाइट बेसिसाव दिनै माने जाय बिथांमोना एकर्डखौ खालामनानै लाबोदों, बिथांमोना मोनसे रेकर्ड दोननो हिसाबै दिनै गहपुर, बिश्वनाथ आरो ढेकियाजुलि बे ओनसोलनिफ्राय गोबां जोंनि रायजो राजा बर'फोरखौ, स्पेसियेलि बर' भटार्सफोरखौ बिथांमोना लाबोदों। जोङो गाज्रि मोनाखै, दुखु मोनाखै। बिथांमोननि खामानिखौ जों दुखु मोनाखै। मानो होनोबा बिथांमोनहाबो ओरैबो ओरै जाया, ओरैबो जाया, गोनो गोथो जानानै दंमोन। बबेखानि नाथाय चेनेलनि गेजेरजों बाहाय बिथांमोना मोनसेबो अफिसियेल सुबिदा गैया। बेनिखायनो जोङो इस्ताहाराव नैबे बिटिसि इलेक्सननि जे जेनेरेल इलेक्सन जानानै थांबाय, बिनि इस्ताहाराव जों स्पष्ट बुंदों जे बेवहाय बिजिटिसिनि बेबस्थाखौ खालामना होनाय जागोन। सरकार फायखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा कमिटमेन्ट होदों
आरो जोंबो इस्ताहाराव बेखौ थिखांदों। बेवहाय माने भिजिडिसिनि बाथ्रा बाहाय गायसनहैनाय जागोन, आरोबाव बाहाय साब डिभिजन अफिस मोनसे नांगोन, नङाबा एखेबारे गहपुरनिफ्राय उदालगुरिसिम थांलाय फैलाय खालामनायाव बिथांमोना जोबोद खस्थ' जागोन। ओंखायनो बेवहाय मोनसे साब डिभिजन अफिसखौ लुनाय जागोन, आरो माखासे आद्रा थाबोनाय गामिखौ मावफुंगोन होननानै जोंहा कमिटमेन्ट दङ, आरो जों बेखौ इस्ताहारावबो सोखाबाय। आरो बेखौ बोरैबा जों बेखौ एखेबारे कन्टिगुवासलि लाबोनो हायो, बिटिसि एरियाजों बिटिसिआव बोरै जों सोसननो हायो, बे जोंनि नाजानाय थागोन। बबेखानि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे एक्सक्लुसननि बाथ्रा दङ, बे गनायथावनाय नङा। आरो बिथांमोनहा जे एकर्डआव माखासे दफाफोरखौ लिरनानै लाबोदों, माबा माबि डेभेलपमेन्टनि बाथ्रा, बे जाथावना नङा। इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ मानिथावना नङा। बेयो जोंनि बिटिसि डेभेलपमेन्टनि गेजेरजों सानसेब्लाबो बेफोर इउनिभारसिटिफ्रा जों हयथ' मालाबाबो लाबोनो हागोन। नाथाय जोंहा बेबायदि धरननि मोनसे कस्मोपलिटान सिटि बा दिनैबो जोंहा महानोगोराव सृष्टि जायाखै बिथांमोननि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय। ओंखायनो भारत सरकाराबो इतिमধ্যे रिजेक्ट खालामखाबाय। दा गुबै जिनिसा बिटिआर एकर्डआव मावथारनांगौ दङब्ला एनडिएफबिनि केसफोरखौ उइथड्र खालामनांगौ। दिनै एनडिएफबि बिथांमोनहा केसआ उइथड्र जाथारनांगोन। जायफोरबो गबोदों नाथाय बिथांमोना जामिनावसो गबोदों। जामिनाव गबोनाय माने बे जोबोद खस्थ'। सोरनाबा बिथांमोननि केसआ गुबुन जायगायाव दङ। दा बहाय थांनानै बिसोरो कर्टआव हाजिरा हैबाय थानांगौबा मोनसे पानिशमेन्ट। ओंखायनो बिथांमोननि केसआ बोरै उइथड्र जागोन बिनि सायावबो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ नोजोर होनाय जागोन। रन्जन दैमारिखौ लाफानानै बे बाथ्राफोरखौ जों बुंदों। रन्जन दैमारिखौ लाफानानैनो जेसेबां दङ, लाइफ सेन्टेन्स जानायबो दङ। दा मोनसे एकर्ड खालामखांनायनि उनाव बेबायदि थालायनांगौआ जोबोद दुखु गोनां। दिनैहाय जोङो नुदों बिटिआर एकर्ड खालामबाय। बिटिआर एकर्डआव बबे दफाखौ मावफुंखो? बे गहपुर बिश्वनाथ सनितपुरनि रायजो राजाखौ सोसननायखौनो बिसोर बिराद क्रेडिट होनानै सानदों। दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे खेत्रआव आं मोनसे समालोचना खालामनो लुबैगोन। बिथांमोना बे बोसोरबायाव बिटिआर एकर्डनि नामाव दिनै मानो जायफोर सान्तिनि थाखाय सुक्ति खालामदों, सान्ति सुक्तिया सोरजों जायो? एक्सट्रिमिस्टफोरजों जायो। बिएलटिजों जे सुक्ति जादोंमोन 2003 सनाव, बेबोथ' सान्ति सुक्तिमोन। बेवहायथ' दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डआव सिगनेचार होआखै, आबबो दंमोन होआखै, रावबो होआखै। बिथांमोना साननाय दंमोन जे एक्सट्रिमिस्ट ग्रुपजों जों थाफाया। इउजि ब्रह्म बिथाङाथ' थोंजोङै बुंदोंमोन जे एक्सट्रिमिस्ट ग्रुप बिएलटि बिसोरजों एबसुआ थाफाया। बे मोजां खोथा, जायनि थाखाय एबसुखौ सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ दैदेनलांबाय थादों होनलायनाय बाथ्रा जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा सेपारेट स्टेट मुभमेन्टनि नामाव जेरैबायदि 17 बोसोराव जे संग्रामखौ खालामदों बिथांमोनहा, बेखौ जों नाटक बायदि नुदों। नङामोनब्ला नैबे 2020 सननि 27 जानुवारियाव जे एकर्ड जाबाय, खुनु मोनसे एमअएसखौ पाब्लिश खालामालासेनो, पाब्लिसिटि खालामालासेनो जाबाय, एनडिएफबिजों जानांगौ बाथ्रायाव जाबाय। दिनै एनडिएफबिजोंनो जुदि सान्ति सुक्तिया जादोंमोनब्ला बेवहाय प्रमद बर'आ एक्सट्रिमिस्ट ग्रुपजों, जाय बिथांमोनहा एक्सट्रिमिस्टमोन, समाव टेरराइज्ड एक्टिभिटिसबो जाबोदोंमोन, बिथांमोनजों बोरैहाय सुक्ति थाफाखो? बिएलटिनि समाव थाफायाखै एबसुआ। दा बे प्रश्नआ जों साफ्रोमबो बर' हारिनाव सोंनाया दङ। आंनावथ' दंखाथारो, थाफाबायानो दे, जेनेबा थाफाबाय। नाथाय मानो जाय आसल जायजों सुक्ति जानांगौमोन रन्जन दैमारि, बिथांखौ गनांगौनि बेलायाव मानो बिथाङा बेखौ नोजोर होदिया? जेनेरेल इमिनेशननि गेजेरजों बिथांमोननि केसआ गासिबो सिखार होजोबनांगौमोन। हाग्रामा महिलारिया जेब्ला सुक्ति खालामदोंमोन 2003 सनाव, बिथाङा थोंजों बुंदों जे एबसुनि केडारफोर बा एक्स भलन्टियार फोर्स जायफोर दंमोन, बिएलटि केडारफोर, बिथांमोननि केसआ उइथड्र जायाबा आं सहि होआ होननानै बिथाङा गोख्रोङै बुंनो हादोंमोन। नाथाय 2020 सननि 27 जानुवारियाव जानाय बे बिटिआर एग्रिमेन्टआव बे बाथ्रा मानो फैदिया, मानो लाबोनो हादिया? दिनै माने हाग्रामा महिलारिखौ 17 बोसोराव जेबो मावाखै, एनडिएफबिनि केसफोरखौबो जेबो खालामाखै होननानै दाय होनानै बे बोसोरबाखौ बारहोबाय। मानो बारहोखो? बोसोरबायाव मानो जेबो खालाम हादिया? दुखुआ बेनो। 1 नम्बराव एनडिएफबिनि केसबा उइथड्र जाग्रोथारनांगौमोन। बेनिफ्रायथ' गुबुन दफाफोरखौथ' मावखायाखसै। आंथ' बे बेलायाव थोंजोङै आं दिपेन बर' बिथांखौ बुंगोन। दिपेन बर', नोंथांनि बे फाथलामि खामानि मावनाया बर' जाथिखौ लानानै बांद्रायबाय। नों दलद था।
नों दलद था नों मावनो हाखाला मावनो गोसो गैया नों जाथिखौ लानानै दिनै जोंनि फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामदों जोंनि फिसौफोरखौ आलाय सिलाय खालामदों दिनै बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ जाफुंहोनांगौ होननानै बोसोरबायाव जेबो खालामाजासेनो दिनै नैबे इलेक्सन समाव बिथांमोना जे रल लादों बा बिनि एसे सिगां ज' जानांगौनि गोरोबलायनांगौनि इउपिपिएल बिपिएफ ज' जानांगौनि जे नाटक खालामदों बे नाटकआबो बिथांमोननि बे नाटकमोन दिपेन बर'नि दुलाराय जोंनि थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफाद बर' साहित्य सभा बेखौ इनभल्भ खालामफादों जोबोद दुखुनांथाव गार्जेन बे बर' थुनलाइ आफादा गार्जेन जोंनि बर' हारिनि जों मान होयो थुनलाइ आफाद होनोबा मोनसे आलादा रोखोमनि सन्मान जोंहा दङ जों ओंखायनो बारा बाथ्रा बुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै जों बारा बुङा नाथाय दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि रल लादों बे नाथाय दिनै जोंनि खुगायाव जों रायलायनो बाध्य मैया सम इलेक्सननि सिगां एबसुनि थाखाय नंगौ खोथाखौ बुंब्लानो बिथांमोना बिग्रायखाङोमोन प्राइमारि प्रेस मिट खालामहोनानै सोरखौबा निन्दा खालामनाय सोरनिबा बुन्था सावनाय बिथांमोननि केरेक्टारा दिपेन बर'नि समावसो नुजादों सिगांनि एबसुफोरनि समाव नुजायाखैमोन जाथिखौ सोर सिबियाखै जायफोरबो दिनै बाथ्रा बुंदों एबसुनि भुलफोरखौ नुना बुंदों बिसोरबो हारि सिबियारि नङा नामा बिथांमोनाथ' हारिनि थाखाय थैस' थांस' सोरबा इएम जिएम मन्त्रि एमएलए जाबाल' हारि सिबिनाय जायो नामा आन्दोआव थानानै मोनसे जथेस्थ हारिनि थाखाय खामानि मावग्राफोर दङ बिथांमोननि गोसोखौ मानो हमदांनो हायाखै दिनै 16टा बिथांमोनजों आफादनि नामखौ लादों हारिमु आफादखौ लाफानानै थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफादखौ लाफानानै 16टा आफादफोरखौ लाफानानै दिपेन बर'आ जे लिडारशिप लानानै ज' जानायनि बाथ्रा बुंदों एपिपिखौ मानो रायखाङाखै बनसुखौ मानो रायखाङाखै आरो गोबांथार दङ आरो बर' जाथियाव इन्टेलेक्चुवेल गैया नामा गिदिर गैया नामा जों लागोयाव स्कलारफोर गैया नामा बिथांमोनहा बे ज' जानाय हाबाफारियाव दायित्व गैया नामा बिथांमोनखौ मानो इनभल्भ खालामाखै मानो थोंजोङै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारिखौल' मानो सरसोमनो नागिरदों बे जोंनि गेजेराव मोनसे प्रश्न दिनै ज' जानायनि बाथ्रायावबो बिथांमोनहा थोंजोङै बुंबाय प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोननि रायलायनायाव फैदों होननानै बिथांमोनहा माबायदि फैदों फैयाखै जों नुवाखै खारन बिथांमोननि रिटिनजों जेबो लेटार नुवाखै हाग्रामा महिलायाथ' रिटिन स्टिक हरदोंना लिरनानैनो लाइजामखौ हरदों रायलायनायाव आंहा गोसो दङ समखौ मानो नेयाखै आरो माने इलेक्सननि सिगाङाव बाध्य खालामनानै मा खालामनो नागिरदोंमोन बे दिनै स्पष्ट साफ्रोमबो रायजोआ मिथिगौ आरो दिनै दा अक्ट'बर दाननिफ्रायनो बिथाङा जे संग्रामनि आवाज होबाय थांनाय इलेक्सनाव बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौनो थोंजोङै सापर्ट होनांगौ होननानै जोंनि गथ'फोरखौ बाहायबाय जायगा जों नुदों थाखा राननो थांनायाव हमजानाय संघारा सोरजों फैदों संघारा सोर खालामदों गन्दगला सोर खालामदों दिनै मोनसे मिडियायावथ' नुदों सासे बोराय मानसिखौ एबसुनि गथ'आ नाज्रायलायनाय लाजियाखै नोङो दिपेन फिसौजों मानो बिबौखौ नाख्रांहोखो फिसाजों मानो नाख्रांहोखो बिमाजों फिसाजों मानो एखेबारे अनलायनायखौ मानो गोजानाव दोनखो राजनितिनि थाखाय सामान्य इउपिपिएलखौ देरहानो थाखाय ओंखायनो दिपेन बर'नि बेफोर आखला जोबोद जाथिनि गेजेराव मुगैथाव फैदों आं स्ट्रंलि बुंगोन आंबो संग्रामजों फैनाय मानसि आंखौ बर' हारियाव मिथियै रावबो गैया होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो आंहा जथेस्थ कन्ट्रिबिउसन दं बे हारियाव ओंखायनो आंहा बुंनो मोन्थाय दङ बुंनो मोन्थाय गैया बुङो एबसुनि सायाव जोंहा मोन्थाय गैया नामा जों एबसु नङा नामा एबसु सोरजिनायाव जों गैया नामा एबसुखौ लानानै जोङो गौरब खालामबोआखै नामा जों दिनैसिमबो एबसुखौ मान होयो नाथाय दिपेन बर' नोंखौ मान होनो हाया आं गनायनो हाया दिपेन बर'नि डिसिसनाव आरो दिपेन बर' दलद थानाया मोजां नों हाखाला जोंनि गथ'फोरनि सायाव बुखावनाय दालाबोसै आरो संग्रामनि नामाव दिनै हाग्रामा सरखार फैबाल' संग्राम खालामगोन नामा नोङो मा लाबोनो नागिरदों दिनै सान्ति प्रक्रियाजों फैनो नागिरदों नोंथाङा लुबैदोंमोन बिपिएफ इउपिपिएल ज' जानांगौ होमबा दिनै हाग्रामानि सरखाराव मानो मरेल सापर्टनि गेजेरजों मानो हाबफानांसिगौ होननानै मानो बुंनो हाया दिनै मानो अपोजिशननि स्ट्रं रल लाहोनायावसो मानो नाजादों नोङो दिपेन बे गोरोन्थि नोंनि दिपेन बर' आं नोंथांखौ गले गले बुंगोन आरो नोंथाङा सामलाय हाला दलरै थादो नोङो नागारदो नोङो एबसुखौ एबसु बायदि थांनानै थानो होदो बर' थुनलाइ आफादखौ गोथारखौ दिनैसिमबो थुनलाइ आफादनि सायाव खुगा खेवजेनाखै नाथाय बोराय मानसिखौ लानानै जोङो राजनिति दागेलेसै थैनोसै समाव बिथांमोनहाबो मोजां खामानि मावनानै थांथोंसै बिथांमोनखौ गाज्रि खामानियाव इनभल्भ दा खालामसै दिपेन बर'
आंनि खोथा स्पष्ट नोंहा माखौ लानानै आन्दलन खालामनो नागिरदों जों नुहुरखाबाय दिनै फरायनायनि सम गथ'फ्रा फरायथों सान्थियै फरायथों बिथांमोननि फरायनो मोन्थायखौ होनांगौ सरखारनिफ्राय सोरबा जुदि फरायनो मोनाखैबा सोरबा गथ'फ्रा थाखा फैसानि अभाबाव फरायनो मोनाखैबा सोरबा नोरजिया जानानै दंबा लोमजानाय साजानाय बेखौ आसि थुनानै हो सरखारनो ओमफ्राय बोरैहाय लेखा गोरों खालामनांगौ बेखौ दैदेनलां नोङो खामानिया जोबनो थाङाखै प्रमद बर'आ जे गाज्रि रोखोमै जेनगोन आं व्यक्तिगत पार्सनेलि आङो मिथिखादों आं ओंखायनो आंनि चेनेलाव आंखौ जायफोरबो इन्टारभिउ लादोंमोन अरायबो आं बुंदों आंनिया 26 प्लास होनखादोंमोन आं 25 प्लास बिनि गाहायाव थाया हरै गोजौआव थागोन बिनि जेननायनि खारनानो प्रमद बर'नि थगायनाय प्रमद बर'आ जेरैबायदि थगायदों बिदि थगायनायाव मानसिफ्रा अतिस्थ जादों गोदै गोदै खोथा बुंदों खालि सानफ्रामबो थगायनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि मावनो हायैखौ रायखांनाय बियो बोसोरबा 1800 दिननिबो बारा जायो बे सानाव खालि हाग्रामा महिलारिखौ रायखोमानानै गावनि दायखौ बारग'नो सानदों एक नम्बरावनो बुंगोन एनडिएफबिनि फेमिलिखौ रन्जन दैमारिखौ बख'नो हायाखै एनडिएफबिफोरखौ बख'नो हायाखै जायफोरबो गदों जामिनजों गदों एनडिएफबि फेमिलिफोरखौ बे नायाखै मार्टियार्सफोरनि नामाव बे बिबार बारसेबो बावाखै गाव जिरायनानै थानाय बिटिसि सेक्रेटारियेट बेखौ लाबोनाय बिटिसिखौ लाबोनाय बिटिआरथ' जाखायाखै बिटिसिखौ लाबोनाय बे मार्टियार्स देबरगाव थानाय खेबसेबो थाङाखै बियो बिसोरनि आत्मायाखि सान्ति मोनदों बेबो मोनसे खारन बेनिफ्राय थगायनाय बिमा माहारिखौ बे थगायदों बिमा माहारिखौ थगायनाया बिनि थाखाय जोबोद मुगैथाव जादों बिमा माहारियाव थगायनाया आइजोफोरनो 75,000 होगोन होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होआखिसै अरुणोदयनि नामावबो खावफिसि खालामबाय होआखिसै रावनोबो होनो हायाखिसै माबा मोनसे नानान बानान मिशन बिसोर बिथांमोना दादों बिथांखि लादों बिथांखि लानायाव थांदों दिनै बिफां गायनायनि नामाव फैसा होगोन बाय होआखिसै न'खर न'खर साख्रि होगोन बाय रावनोबो होआखिसै लेखा गोरों गथ'फोरनो 2 लाख कोटी थाखा होगोन बाय होआखिसै बिमाफ्रा रासिन खस्थ' मोनदों सान्ति गायसनदों होननानै प्रमद बर'आ बारे बारे बुंदों बारे बारे सान्ति गायसनदों होनदों सान्तिया माखौ गायसनखो रन्जन दैमारिखौ एनडिएफबिनि अस्त्रफोरखौल'सो गथायहोनो हादों बिजों सान्तिया फैदों सोरनि सान्तिया फैदों बेलाय बे मानसिफोरनि गोसोआव जे असान्तिया बे बोसोरबाव थादों रावबो मोनसेबो खामानि मोनाखिसै जिसिबां फिसा फिसौ खामानि फैदों बाहेरानि मानसिफोरनो खामानि होदों साख्रि बाख्रि होनो हानाय गोहोफोरखौ 16टा डिपार्टमेन्टखौ हरजोब्बाय स्टेटनिफ्रायसो आसामनिफ्रायसो साख्रिया फैनो हमबाय बेफोर मा बेलाय मानि थाखाय बेलाय बेफोरनो साफ्रोमबो मानसिफोरनि गोसोआव जावरिखांनाय लाबोदों आरो बिनि थगायनायखौ सैज्य हायाखै थगायसुला बियो प्रमान जादों बियो जे सासे बेफारी बियो प्रमान जादों फारसेथिंजाय हाग्रामा महिलारिया बानाय गैया मोजोमनाय गैया जिराया थाद'आ जे समनिफ्राय सरकार गैया थाबाय बिथाङा गावनि दोलोफोरखौ लानानै मोनसे एवारनेस केम्पखौ लाबोबाय थादों खुनु दिन जिरायाखै बिथाङा मास मोनथामसो सिगां बेमार जादोंमोन अपारेशन जादोंमोन माब्ला जिरायाखै बिथाङा हेलिकप्टारजों गाखोनानै बेरायदों नामा टाइमसो मेकआप खालामदों आंबो सानसे हेलिकप्टारजों थांफादों हाग्रामा महिलारिजों आंखौबो लांफादोंमोन प्रथम निसिमा क'क्राझारनिफ्राय निसिमाजों थांनायाव 20-25 मिनिट लादों बे समाव हेलिकप्टारनि जे गरम बिराद गरम आं बिदि सानाखैमोन ओरैबायदि गरम बेहाय एसिनि बेबस्था गैया फिसा खोरखि दङ दा बे गरम आं फिल खालामदों हाग्रामा महिलारि सारखौ आरो आं बुंबाय थादोंमोन केम्पेइनावबो बे एथ' गरम हेलिकप्टाराव गाखोनानै समखौ बासायनो थाखाय बिथाङा बै हाजार मानसिनि गेजेराव थाङो हाजार मानसि गरमाव बयनिबो गोलोमदै बाय 2 घन्टा गाहाम थायो बिथाङा थायो आरोबाव एखे 2 घन्टानि आरोबाव बिथाङा हेलिकप्टार गाखोयो एखे गरम एखे गुदुं मेंनाय गैया जिरायनाय गैया सानसेयाव बियो खेबबा 10-15 बार बियो मिटिं खालामदों बेसेबां खस्थ' खालामदों बिथांनि बे सेक्रिफाइस अलखद समाव बिथांखौ नागारनानै थांजोबदों चन्दन खाम्फामोन बायदिया नागारनानै थांदों नेवसिनानै थांदों बिपिएफखौ धंस जाथोगोन होननानै सानदों नाथाय रावबोथ' बिपिएफआ दोरोदाखै थांफायाखै अब्लाबो बे अलखद समावबो हाग्रामा महिलानि बे जोबोद खस्थ' खालामनायखौ नुनानैनो दिनै रायजो राजाफ्रा एकदम इउटार्न लादों सोलायफिनदों
नंगौ इलेक्शननि डिक्लेयारनि सिगां सिगां कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां सिगां आइजोफोरखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै बिथाङा फालो फालो चेक राननो लांबाय थादों नाथाय चेकखौथ' मोनाखै फालो फालो साख्रि होनायाबो बबेबा मोनसे जायगायावसो जाहैयो क'क्राझारनि मानसिया तामुलपुराव लायनांगौ एपइन्टमेन्टखौ हरनि 12टा 1टासिम जालायलांदों बेफोरबायदिया मानसिनि गोसोआव मुगैनाय लाबोदों प्रमद बर'नि प्रति आरो इउपिपिएलनि प्रति दा बेनि खारनावनो दिनै एखेबारे गाज्रिथारै फेजेनदों होनोबा बिटिसिनि रायजो राजा आइ आफा फारसेथिं आदानिनो जेरैबायदि हा होनो नागिरनानै उच्छेद खालामनायनि हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ उच्छेद खालामनाय जे अभियान सोलिदों आरो माइनरिटि ग्रुपनि सायाव साखाथि फाखाथि जेरैबायदि उच्छेद खालामनाय जादों आरो बिथांमोनखौ लानानै जेरैबायदि षड़यन्त्र खालामदों बेयो मोनसे संखिनाय लाबोदों दिनै ओंखायनो माइनरिटि भटआबो थोंजोङै बिपिएफनाव फैजोबदों ओंखायनो सासेबो माइनरिटि केन्डिडेटफ्रा जेननो गोनां जायाखै दिनैनि दिनाव दा बिराद गिदिर बाथ्रा बियो इन्टेलेक्सुवेलफ्रा जोंनि बर'नि हारि सिबियारि लेखा गोरों बुजिनो गोरों मानसिफ्रा हमदांनो हादों खुगा खेवाखैमोन नाथाय दिनै बिथाङा बिजेपि आरो इउपिपिएलनि बाखसाव थानानै बिथाङा गावखौ बिखा फोरदान खोथा होनदोंमोन नाथाय दिनैनि उनाव दिपेन बर'नि खुगाया सोलायबाय आन्दलननि नामखौ मानो लाबोदों गावखौ हाइलाइट खालामनो गाव सोरखौ लाना आन्दलन खालामगोन आं बुंखाबाय दिनै बिफा फिसाजों बुलाय होदों बे दिपेन बर'खौ माने इउपिपिएलखौ देरहाहोनायनि नामाव बुलाय होदों बियो थाखा राननो थांनानै हमजादों मानो जादों बेफोर घटनालाय दिपेन बर'नि नेतृत्वआव जादोंथ' अगेन खामानिया बिनि गेजेराव जादों ओंखायनो बयबो दिनै बर' हारिया नुदों जे दिपेना जेसेबां दिन एबसुआव थागोन एबसुआ जोबलांगोन रावबो एबसुनि केडार जानो ओंखारबोनो गोसो गैला दिनै जायफोरबो गोसो गोनां दङ बिसोरबो माने लिडारशिपखौ सोलायजानो लुबैनायखौ जों नुदों लिडारशिपआ सोलायनांगौ जुदि बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद जुदि थायाबा बे हारिया जोंबो सिनस्रि बायदि सानो माने एबसुखौ नाथाय दिपेन बर'खौ नङा दै एबसुखौ दिनैबो जों हारिनि सिनस्रि जानानै थानांगौखौ जों लुबैयो आरो जों बेबायदि जे गायसननांगोन बे दिनै दिपेन बर'आ जुदि बेबायदिनो दैदेनबाय थायोब्ला एबसुआ जे जोबलांगोन बे रोखा आरो जुदि दिपेन बर'आ अख्रायैनो बा दानि दिपेन बर'जों थाफानाय लिडारफ्रा जुदि एबसुखौ मोजाङै फोसाबनो गोसो गैयाबा बोसोरसेयानो थानाय नंला जे एबसुआ जोबस्रांलांनो आंथ' बिनि गोजोननायनि बाथ्राखौ आङो रावजों बेखेवनो हानाय नङा साफ्रोमबो बिटिसि बासि रायजोफ्रा जेरैबायदि रंजादों आंहा बेयावनो गोजोननाय आं माने बेखेवनो हानाय नङा दिनै बेसे जे गोजोननाय फैदों आरो बे दिनैनि देरहानायनि गोजोननाया गोबाव बोसोरसिम गोलाव जाथों आं बेखौनो हास्थायगोन आफा अबंगसायनि खाथिसिम आं बेखौनो आरज गाबगोन हाग्रामा महिलारि बिथाङा गोजोर जाथों जिउ लांथों आरोबाव हाग्रामा महिलारि बायदि जोंनि बर' हारियाव आरोबाव गोबां लिडार उजिनांगौ बिथांनि नीति आदर्शखौ सोलोंनांगौनि गोबां गोनांथार दङ सोलोंनांगौनि आरो बे रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ देरहाहोबाय बिपिएफनि साफ्रोमबो बिजाथिखौ गावबा गाव ओनसोलाव देरहाहोबाय जाहाथे बिथांमोनहा रायजो राजा लुबैनाय बायदि आरो रायजो राजानो कमिटमेन्ट होनाय बायदि जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखौ साफ्रोमबो देरहाबोनाय केन्डिडेटफोरनिसिम खावलायनाय थाबाय आरो जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि साफ्रोमबो वार्कार अमेनानो जाथों इयुथआनो जाथों पेरेन्टआनो जाथों सेलफ्राव थानाय जायखिजाया मानो बयखौबो जाहाथे बे गाव गावनि ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ जाहाथे आघात दाहोथों सिबिलांथों ओनसोल गावबा गाव मोननांगौ जौगाखांनायखौ जाहाथे मोनथों हाग्रामा महिलारि बिथांनि खोथा होनाय बायदि मोनबा गेरेन्टि आरो गेरेन्टि होनायनि बादैबो जेसेबां खामानि मावनो लादों बे जाहाथे मावफुंजायो आं बेखौनो आसा खालामदों जुदि मावफुंजायोब्ला आंनि नैबे दिनैनि देरहानायनि गोजोननायनिख्रुइ रासिन गोजोननाय आं अब्ला मोनगोन जेब्लासिम जोंनि रायजो राजाफ्राबो गाव गावनि भट होनायनि मोन्थाय आरो बे बिटिसि सोरजिनायाव
जेसेबां बिसोरनि अक्लान्त परिश्रम थै गोलोमदै होनानै जे सोरजिनाय बिटिसिनि बे मोन्थाइनि सायाव बिथांमोना जेब्ला मोनफुंगोन, मार्टियार्स फेमिलिफ्रा जेब्ला गाव गावनि मोन्थाइखौ मोनगोन, जोंनि जेलाव थानाय जोहोलावफ्रा जेब्ला केस गैया उदां जागोन, अब्ला आंहा रासिन गोजोननाय फैगोन।